봅시다. 또 서로가 bukan kemudian yang kayu bunga, kayu kan pemasaran lagu apa, mau kayu bawa seperti mau kusuk, mau serotau. Nih, ingat kebun sulit, nah, बहुत kebun. Ingat kebun, akhirnya tu pergi kayu नंबर दा बिराद गोसोखौ मोजां मोनदों लबसिननो मोननाय खाबु बिथांमोननि सरा जोंखौ होदों आरोबाव नै माब्लाबा बेलेग समाव फैफिननो लिंहरबावदो बै सिमेन्टनि नाया दिनै जाहोगोन ना जाहोआ प्रत्येक बारावनो आङो बे सिमेन्टनि नाखौ मोनजालाङोमोन दिनै मोनजागोन ना मोनजाया मोनजागोन ना जोंनाव होनबालाय बिराद मोजां बे नाया माथो रायज्लायनो माबा लेक्सार होनांगौ दं हा माबा लेक्सार होनांगौ दं माबा खोन्थानांगौ दं जोबोद मोजां मोनदों मिनिस्टार बिथांनि दैदेननायाव जितु बर' कसारि वेलफेयार जितु गभर्नमेन्ट सालायगासिनो दङ बेयो बिराद मोजां आरो बिथाङा माखासे समस्यानि खोथाखौ बुंदों बे अट'नमास काउन्सिलखौ सालायनायाव जेरैबायदि सरकारनिफ्राय सहयोग मोनबावनांगौ दंमोन बेयो एसे बाखि दंबावो होनना बुंदों आं बुंदों बिथांखौ आंबो जिहेतु बारा गोबाव जायाखै चिफ मिनिस्टार बिथांजों आं रायज्लायगोन नोंथांमोननि समस्याफोरखौ लानानै गामि सोलायनायनि समस्या जेनेबा रांखान्थि जेनेबा बे काउन्सिलखौ सालायनायाव जेसेबां रां नांगौ जेसेबां अनसुंथाइ नांगौ बियो खम जादों होनना बुंदों खम एसे बारा नांगौ जाहैदों जेसे बिदों बेखौ मोनाखै बेखौ रायज्लायजागोन आं दा हेलिकप्टारावनो बिथां केबिनेट मिनिस्टारजों रायज्लायलांगोन आं मानो होना नोंथांमोननि समस्यानि खोथाखौ मिनिस्टारा आंनो खोन्थाखाबाय दा गुवाहाटिसिम सौहैनायनि सिगां हेलिकप्टार सायावनो थिग खालामना गालांखागोन आं मिथिबाय दे नोंथांमोननि समस्यानि खोथा ओमफ्राय मिनिस्टार बिथाङा बुंदों बै 2020 सानाव 27 जानुवारियाव जितु सुक्ति खालामदोंमोन बड' पिस एकर्ड बे एकर्डनि माबा मोनसेथ' मोननांगौमोन खिन्थु दा बुंबा बोरैबा मोनो खिन्थु हरनांगौ आङो चिफ मिनिस्टार बिथांखौ खावलायगोन सुक्तिनि नामाव जेबो मोनाखै जाहैदों प्रमद बर'आ हारसिं जाजोब्बाय मा जागोन जाखो आं मैया गोसोखांदों बिथां बुंबाय थानायखौ आं जायखिया बुंगोन चिफ मिनिस्टार बिथांखौ जे सुक्तिनि नामाव जितु गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामनि जितु पेकेज बेखौ बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो मोननांगौ खालि बे बिटिसिआल' जानानै जानाय नङाथ' नङा होमबा सुक्तिया खालामदों जयैनो नंगौना नङा सुक्तिया खालामदों जयैनो बाहागा राननांगौ नै गरिब फारसेल' एकदम जोंना आसोला लाखिजोब्बाय हरजाय प्रमदआ मानो बिनो रोङाखै ओरैजायबोथ' एनडिएफबि दंना ओरैजाय एनडिएफबि गैया नामा हा एनडिएफबि दं एबसु दं बिएलटि दं एबसुआथ' गावनो सुक्तिखारि एनडिएफबिआ गावसोरनो सुक्तिखारि माब्रै बिटिसिआवल' मोनखो जाखायाखै बियो जाया बियो बिटिसिआवल' एबसु दं बिटिसिआवल' एनडिएफबि दं बिटिसिआवल' बिएलटि दं ओरैजायनि बिएलटि ओरैजायनि एबसु ओरैजायनि मा होनोलाय एनडिएफबि जयैनो सुक्ति खालामाखैबा बोरै सुक्ति खालामनायनि माबा बहा बोरै आंनो देखायनाय देखायदे बहा
숙제 하나만 밑에서 호가는 가르쳐 봐. 마음은 덩그러 그 뜻이네. 마음은 덩그러. 나서면 말지자 참 바탕선도. 너도 토가자 이 맞지야. 너도 토가자 숙제 하나만 BTC니 맞지. 정말 BTC니 앱수, BTC니 MPB, BTC니 가슴이 자는 멤버리지 않은 자신인데 안라이라이건 숙지카리아 BTC니 바히라고 앱수도 BTC니 바히라고 MPB도 BTC니 바히라고 정말 미니셔 비타민도 그나마 뭐지 말하자면 나는 남자 가만히 오는 데 살. 마에 우리는 렉처러지 마잖아. 가만히 오는 거. 네? 가만히 오니. 아그다 저희도 당근 캐비넷 미니스터 능타문이 소모 있는 제왕에 고하티 문내스게 사용 측정 나타나는 거야. 그치? 네, 실버 측타는 게 지금 뭐 안건 타바잖아요. 너 실버 측타는 게. 그렇지만, 네, 그거 마음으로 손들어라. 그거 마음으로 손들어라. 지금 남만데 집행 도로 손들어. 자, 안가수 스스리타. 헷, 오빠. 자, 누군가 좀 손들었는데, 네. 전남 올록시는 차리야 그때 원치사 봐야 하나 보고 네? 스맨니? 네? 페이버그나 소모이니 그다 आङो जायखिया नोंथांमोननि जिथु समयसाफोर आङो मिथिखाबाय आङो रायज्लायगोन सनमान होगोन आं जोंनि बिटिसिनि बाहेरानि थानाय गासिबो बर' संगठनफ्रा जयैनो था आं बेखौ लुबैयो फोरसा जानो नाङा जोंनि थांखिया जाहैबाय मा खालामनाय मिथिगौ बे मा जाथारसै जोंनि थांखिया मा एकदमबारे दे गासिबो मिथिजोबखागौ उनाव फैबावसै दे गोबाव खालामला दे जायखिया समस्या समाधान जाबानो जाबाय नङा होमबा ঠিক আছে থ্যাংক ইউ গ্রেট 네, 마이크. 다음에 जोङो बड'लेण्ड सोलोंथाइ काउन्सिल BTCनिफ्राय गुवाहाटि बेलतला सारनायाव मोनसे गेस्ट हाउस बायनानै दोनदोंमोन बेखौ एखेखा जिहेतु जोङो बे गेस्ट हाउसखौ मा होनदों खोनाखाबायना बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो ओरैनो होबाय जोङो भारा जाग्रा नङा प्रमद बर'आ बेखौनो खेबसेनो होबा दायो भारासो जागासिनो दं नोंसिनिफ्राय मान भारा जानांगौ ओरैनो होनांगौ नै होखालामबाय आङो नाथाय ओरैनो भारा जादों भारा मा भारा जानांगौ जाखो ओरैनो हगारना होनांगौ ओंखायनो जोङो मैया रायज्लायबाय बे गुवाहाटि बेलतला सार्भेनि बे न'खौ जोङो बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव जालदा ओरै हगारखाबाय मानो फैसा नांगौ गावजों गावनो दे